प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ मा? बेनि दाथाय एबा फर्मआ माबायदि? बेखौ माब्ला बाहायनाय जायो आरो माबोरै बाहायनाय जायो? वेलकाम टु माय इउटिउब चेनेल। माय नेम इज धनि नार्जारी। फैदो बिब्दिब्ला जों दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सोमोन्दै मिन्थिनानै लानि। प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बाथ्रा दानोब्ला जों गिबियावनो बेनि दाथाय एबा फर्मखौ एबा महरखौ नायग्रोनो गोनां जायो एबा मिन्थिनानै लाग्रोनो गोनां जायो। अब्ला जोङो बेखौनो खालामदिनि। दा जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि महर एबा दाथायनि सोमोन्दै मिन्थिना लाग्रोनि। बेनि दाथायनि स्ट्राक्चारा जाबाय साबजेक्ट प्लास हेभ नङाब्ला हेज, जायखिजाया मोनसे बबे गोरोबो। बेनि उनाव भार्ब फैगोन, भार्बा पास्ट पार्टिसिपल जागोन। बेनि उनाव अबजेक्ट, अबजेक्टनि उनाव एक्सट्रा वर्ड। नैबे टेबोलखौ मोजाङै नोजोर हो, अब्लानो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सोमोन्दै मोजाङै बुजिनो मोनगोन। फार्स्ट पार्सननि सिंगुलार नाम्बाराव दङ आइ हेभ प्लेड फुटबल। फार्स्ट पार्सननि प्लुरेल नाम्बाराव दं वी हेभ प्लेड फुटबल। सेकेन्ड पार्सननि सिंगुलार नाम्बाराव दं इउ हेभ प्लेड फुटबल आरो सेकेन्ड पार्सननिनो प्लुरेल नाम्बाराव दं इउ हेभ प्लेड फुटबल। थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव दङ हि, सी, इट, हरि हेज प्लेड फुटबल। गोसोआव लाखिनो गोनाङा नैबे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारजों जोंनिया प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव हेज जायो। थार्ड पार्सन प्लुराल नाम्बाराव दङ दे हेभ प्लेड फुटबल। बेबायदि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ जायखिजाया लाइफ एक्सपिरियेन्स फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो। नाथाय बे लाइफ एक्सपिरियेन्स फोरमायनायाव बे एक्सपिरियेन्सखौ जों माब्ला लादोंमोन, माब्ला खालामदोंमोन, माब्ला मावदोंमोन, बेनि सायाव जेब्लायबो गोनांथि होनाय नङा। जायखिजाया प्रेजेन्ट ममेन्टनि सिगां बे लाइफ एक्सपिरियेन्सआ जादोंमोन बे ओंथिखौल' फोरमायगोन। जेरै आइ हेभ रिड दि रामायणा। आङो रामायणखौ फरायबाय, नाथाय रामायणखौ आङो माब्ला फरायदोंमोन बे बाथ्राखौ जेब्लायबो गोनांथि होनाय नङा। जेरावनाखि रामायणखौ आं फरायबाय बे आंनि लाइफ एक्सपिरियेन्स, बेखायनो आं दा रामायणनि सोमोन्दै मिन्थिगौ। आइ हेभ ड्रांक द स्ट्रबेरी ककटेल। बे बाथ्रायाव स्ट्रबेरी ककटेलखौ आं दि लोंबाय बे आंनि एक्सपिरियेन्स, बे बाथ्राखौ फोरमायदों। नाथाय स्ट्रबेरी ककटेलखौ आं माब्ला लोंदोंमोन बे बाथ्राखौ फोरमायनाय जायाखै। थिग बेबायदिनो टाइमनि सायाव गोनांथि होआबालानो माबा मोनसे लाइफ एक्सपिरियेन्स फोरमायनोब्ला बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। आइ हेभ नेभार भिजिटेड इटाली। आङो इटालियाव जेब्लायबो थाङाखै एबा बेरायहैयाखै। आइ हेभ नेभार वाच्ड दिस मुभि। आं बे मुभिखौ नायफेराखै। बे जाबाय आंनि मोनसे एक्सपिरियेन्स। आं बे मुभिखौ नायाखै, बेनि सोमोन्दै आं जेबो मिन्थिया। थिग बेफोरबायदि माबा मोनसे लाइफ एक्सपिरियेन्स खालामनाय खालामै एबा एक्सपिरियेन्स लानाय लायै बेफोरबायदि ओंथि फोरमायनोब्ला प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। आगोलनिफ्रायनो दासिम माबा मोनसे हाबा एबा खामानि जागासिनो दं, बेबायदि ओंथि फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। नाथाय बेबायदि ओंथि फोरमायनाय समाव फर आरो सिन्सखौ दाजाबनानै बाथ्राखौ दानाय जायो। जेरै जन hasn't called since February। जनआ फेब्रुवारिनिफ्राय कल खालामाखै। बे जाथाया सिगांनिफ्रायनो दासिमबो जानाय बे ओंथिखौ फोरमायदों। मानो होनब्ला फेब्रुवारिया दिनैनिफ्राय गोलाव सम जाबाय। बे समनिफ्राय दासिम बे मोनसे पेरियडखौ फोरमायनो थाखाय जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। जन has worked in New York for a long time। जनआ निउयर्कआव गोबाव समनि थाखाय खामानि मावदों। थिग बेवहाय मोनसे समनिफ्राय गुबुन मोनसे समसिम जनआ खामानि मावदों। बेवहाय बे जननि खामानि मावनाया मोनसे पेरियड आरो बे पेरियडखौ फोरमायनो थाखायनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जादों। थिग बेबायदिनो माबा मोनसे पेरियड, जेनेबा मोनसे समनिफ्राय जानानै मोनसे समाव जोब्बाय दासिम प्रेजेन्टआव,
बे जाबाय मोनसे पेरियड आरो बेबायदि पेरियडखौ फोरमायनो थाखायनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। दा फैदो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव माबोरै सोंलु खालामनाय जायो बेखौ नायदिनि। गुबुन टेन्सफोरनि बायदि प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआवबो सोंलु खालामनो थाखाय बेयाव थाखानाय स्पेशेल भार्ब एबा पेनिट भार्बखौ सिगाङाव फज'नानै सोंलु खालामनाय जायो। जेरैहाय Have you done the work? नों खामानिखौ मावबाय दा? Have you seen the Taj Mahal? नों ताज महलखौ नुबाय दा? बेनि अनगायैबो WHखौ सिगाङाव फज'नानैबो सोंलु खालामनो हागौ। जेरै पेटार्न हिसाबै WH एबा कुइसन वर्ड प्लास have has प्लास साबजेक्ट प्लास भार्ब, भार्बा पास्ट पार्टिसिपलआव थानो नांगोन, प्लास बेवहाय अबजेक्टबो सोनो हासिगोन, एक्सट्रा वर्डबो सोनो हासिगोन, नङाब्ला सोंलु मार्कखौ होनानै होब्लानो जाबाय। बिदिन्थि बायदियै What have you made for dinner? नोङो डिनारनि थाखाय मा खालामखो एबा मा संखो? Where have they gone? बिसोरो बबेयाव थांखो? How much has he won? बियो बेसेबां देरहाखो? बेवहायबो WHआ सिगां फज'जाग्रोदों, बेनि उनाव have has जायखिजाया मोनसे फैदों, बेनि उनाव साबजेक्ट फैदों, बेनि उनाव भार्ब, भार्बा जोंनिया पास्ट पार्टिसिपल। बेबायदि आसा खालामो नोंथांमोनहा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सोमोन्दै गासैखौबो मिन्थिजोब्बाय जानांगौ। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थागोन। आंनि बे इउटिउब चेनेलखौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। थेंक इउ, गोजोन्थों।